हाय आहा दा जि गरम ना दिनै सान्दुंआबो जि गोसा ओमफ्रायो दा ना गुरहैनो नागिरदों बैयावहाय सान्दुं गोसाजों सान्दुं गोसानि जि ना ओंखारनानै दङ ओमफ्राय जों दासो नायनानै फैदों आरो ना दैयावहाय जि ना ओंखारखादों ओमफ्राय दा गुरहैनो नागिरदों जों मोनगोन ना मोना ना गुरनाय नायनो नागिरदों दिनैहाय सान्दुं गोसाथारना दिनै ओंखायनो जि माबा दैयाबो जि गुदुं माने नाफ्रानो थानो हाला खोमादां ओंखायनो ना ओंखारदों आरो बैयावहाय ओमफ्राय दा गुरहैनो नागिरदों बोरमाया गासिन जानोसै आंजों नै जेखाया ना गुरनाय नायनोसै आङो गरमबा दिनै सान्दुंआनो सानफुंनिफ्रायनो ओरैबायदि सान्दुंखाना गरमानो लाजाखाया दाबो थान्दायानो जाया मोनालायनोसै होनबाबो गरमथार ओमफ्राय दा ना गुरहैनोसै आं दिनैसो फार्स्ट टाइम ना गुरनाय नागिरदों आरो मोनगोन ना मोना मोनथिया दहाय खनसे गुरखांबाय जोङो ओमफ्राय एसे मोनबोदों आरो नाखौ ओमफ्रायो दा गुरहैबावनोसै जेखाइ लाखाबाय मोनाबा खिन्थु नामनो हालिया आंनिया बिथिं सान्दुंआनो जि गोसाना ओंखायनो नाफ्रा थैलाजोब्बाय ओंखायनो जों गुरहैनो नागिरदों आरो दा ना Dia मा बुस्थु ना नङा बियो ना बालाबाथिया गोजा मायाव लाबावनो लाग्रा लाबोआखैना नै नाया नै नाया माबा लाना फैदो बाल्थिं खारलांलाय नै नाया नै ओइ ना बारलांसै नै ना दङ बिराद ना दंमारो नै मासे मोनजेनबायानो नै बोरो नै इयावनो नै मानै माथाम माब्रै दंखायो मा होनो नायाबो बांद्राय गिदिर गिदिर नङा आरो नै एसे फिसा होमबाबो दा बाथोन जानो गुरनोसै आङो भिडिअ जाबाय बैथिंजाय आं दं बाहाय मोजां खालामब्रा आयो सिंखावरि मोनलायबाय नै मासे सिंखावरि नाबो दङ नै इलाय सिंखावरि मासे मोनलायबाय iyo बेबो सिंखावरि होनो
जाजायो नामा इखो? बाथोन जायो। गरमखायनो थानो हायासै। Rada सेलाफोरखौ दोन मासे सिंखावरि दं मासेबाव नायलाहाय मानै मानै माथाम नाखौ बेयाव लखबबाय आङो दोआव नै नाया बेनोमोन ना गुरनाया नै जोंना बेनो बुरजा मोनखादों दसेनो